जाय गथ'नि भिडिअखौ होदोंमोन बेजों जों पार्सनेलि रायलायदों फिसा क्लिप बेखौ लानानै एसे दुखुनांथाव खामानि मावदों आरो खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन बड'लेण्ड राइडार्स ग्रुपनि बिथां 8था ग्रुपजों मोनसे राइडार्स ग्रुप मोनसे एस'सिएशन दङ बिथांमोननि गेजेराव दाखालि मोनसे फिसा भिडिअ क्लिप्स ना बे भिडिअ क्लिपखौ लानानै गोबाङानो गोबां कमेन्ट लिरलायदों बा कमेन्ट होदलायदों सासे आइजो मोसादोंमोन थ' बिनि सायावनो माखासे बड'लेण्ड राइडार्स ग्रुपनिफ्राय एस'सिएशननिफ्राय आफादगिरि बिथां लिअ बिथाङा मा फोरमायदों माखासे खेंफोरथिखौ होदों जों खोनासंनानै लानि एसे ओंखायनो आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै थ' बिथांनि माखासे खेंफोरथि होनायखौ जों खोनासंनानै लानि बा खोनासंनि मा जामारदों एक्सुवेलि बाथ्राफ्रा नङा होनबा एसे मिथिनानैबो लाग्रोनि आं गोलाव बाथ्रा बुङा गोजोन्थों आंनि मुङा लिअ हाजवारि अल बड'लेण्ड राइडार्स एस'सिएशननि आङो प्रेसिडेन्ट बर्तमान ओमफ्राय आंजोंहाय नुजाफैदों बेवहाय 8था क्लाबनि हल ओभार बिटिसिनि 8था क्लाब जितु मटरसाइकेल क्लाब दङ बिथांमोन चिफ प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोर दंफैयो आरो बेवहाय मिडिया चेनेलनिफ्राय नुजाफैनो हानाय जायफोर बेयाव दंफैयो नोंथांमोनखौहाय आंनि एजेन्डाखौ बुंनायनि सिगां आङो साबायखर होबाय दिनैनि एजेन्डाया जों राइडार्स हिसाबै जों बिटिसि ओनसोलावहाय जितु 8था क्लाब दङ जों मा मावगासिनो दङ मा मावबोदों जोङो 8 बोसोरनिफ्राय बिनि सायाव एसे फोरमायनो सानदों आरो बेजों लोगोसे जितु रिसेन्टलि दिनैनिफ्राय सप्तानै सिगां ससियेल मिडिया हेन्डेल जेरै फेसबुक इन्स्टाग्रामावहाय जोंनि एक्टिभिटिसखौ लानानै एसे कन्ट्रभारसि फैदोंमोन बेखौ बिनि जुनैबो जों एसे क्लेरिफिकेसन होनो दिनैहाय जथुमा जादों आरो दा राइडार्सफोर बुङोब्ला स्पेसिफिकेलि अल ओभार द वर्ल्ड बे मुलुगावनो दङ दा जोंनि बिटिसियावहाय राइडार्सफोरा बेखौ एडभेन्सार हिसाबै माब्लानिफ्राय जागायजेननाय हमनो थाङोब्ला गोदोनिफ्राय दंब्लाबो बै समावहाय सिटुवेसनफ्रा एथ'ग्राब थिग नङामोन दा थांनाय 6-7 बोसोरनिफ्राय जोंनि राइडार्सफोरा एक्टिभ जागासिनो दङ राइडार्सफोरा क्लाब दागासिनो दङ दा जोङो गुबुन गुबुन खामानि मावो हमना ला जों इभेन्ट खुङो बेजों लोगोसे जोङो आरोबाव आलदा आलदा खामानि जेरैहाय ब्लाड डनेसन खालामो प्लान्टेसन दंफां लाइफां गायनाय बेफोर खामानिखौबो मावो आरो बेजों लोगोसे आलदा आलदा क्लाबफोरा गावबा गाव केपासिटियावहाय हमनानै ला दुरान कापआवबो मोनसे क्लाबा हेल्प खालामदोंमोन बेजों लोगोसे 2023आवहाय जितु एभिक्सन जादोंमोन बेवहायबो रिलिफ सार्भिस हैदों बिनि सिगांबो बोसोरब्रै सिगांबो जेब्ला मंगलिया होननाय जायगायाव बिजनि खाथियावहाय चिरां डिस्ट्रिक्टआव जेब्ला दैबाना लोमदोंमोन बेयावबो रिलिफ सार्भिस हैदों बिदिनो आरो वर्ल्ड एनभायरनमेन्टेल डेआवहाय सेपलिं डिस्ट्रिबिउसन फुलि राननायबो बिदि खामानि मावो दा एज ए राइडार्स जोङो दासिम सिरि सिरि खामानिखौ मावफिनगासिनो दंमोन जोंनि थाखाय बेफोर इभेन्टफोरा मोनसे रेभलिउसन साइलेन्ट रेभलिउसन जों राइडार्स हिसाबै जों गावबागाव गासिबो गावबागाव सोरबा बिजनेस मावो सोरबा साख्रि मावो गावबागाव फैसा खामायनानै जोंनि जितु पेशन जायगा बेरायनाय मटर साइकेलजों जोङो आलदा आलदा जायगायाव थाङो दा बेजों लोगोसे जों समाजनो मा होफिननो हागोन बेफोरखौ ओंथि लानानै जोङो बिदिनो माल्टिपल बिदि इभेन्ट्स बोसोराव खालामबाय थायो आरो दा जितु रिसेन्ट कन्ट्रभारसि जादोंमोन ससियेल मिडियायावहाय सानै साथामसो गथ' बिसोरो एसे मोनसे फिसा क्लिप जितु 4th एडिशन बड'लेण्ड राइडार्स मिट होननाय 4th एडिशननि मोनसे फिसा क्लिप बेखौ लानानै एसे दुखुनांथाव खामानि मावदों आरो बिसोरो गुदि बिजौ बे इभेन्टआव मा जादोंमोन बेखौ मिथियालासिनो सोंफुआलासिनो
बिसोरो किसुमान गाज्रि लेंगुवेजजों मिसकनसेप्सन क्रिएट खालामदों आरो दा जों बिसोरनि नामखौ लानो थाङा खिन्थु बेयावहाय जों मा बुंनो थाङो आं मा बुंनो सानदों आरोखि जे समाज सिगांनि बायदि नंला ना दिनैनि दिनावहाय आखाइ आखाइ मबाइल दङ गावबा गावनि पार्सनेल एकाउन्ट्स थायो बेफोरखौ जोङो दा जों साननो गोनां माब्रै जों बे मिडियाफोरखौ बाहायो जाय गथ'नि भिडिअखौ होदोंमोन बेजों जों पार्सनेलि रायलायदों रायलायनानैहाय बे गथ'आबो गावनो बुजिखादों जे जेबो नङा आदा बे मोनसे मिसकनसेप्सन क्रिएट खालामदों गावनो गाव हेपि अनलि बे समावहाय जेब्ला कमेन्ट्सफोरा फैबाय थादोंमोन बे गथ'आ बुंदों आरोखि आं जेबो एफेक्ट जायाखै खिन्थु बे समावहाय कमेन्ट्सफोरखौ नायनानै एग्जाम सोलिगासिनो दंमोन आरो बे एग्जामावहाय एसे प्रेसार गोग्लैदों स' जोङो सानो जे दिनैनि दिनावहाय डिजिटेल वर्ल्डआवहाय रिसपन्सिबलि जों बै जायफोरा लिरदों बेखौल' नङा एज ए हल जोंनि बर' समाजखौ जों बुङो आरोखि रिसपन्सिबिलिटि जों बेफोरखौहाय बाहायनांगौ दा बड'लेण्ड राइडार्स मिट होननाय मोनसे इभेन्ट जिथु जों खुंबोगासिनो दं 2020निफ्राय इट्स द अनलि इभेन्ट जों प्राउडलि बुंनो हायो जेखौ जोङो बोसोरबा उइदाउट गभर्नमेन्ट सापर्ट उइदाउट फान्डिं एक्सटार्नेल फान्डिं बेफोरखौ लायालासिनो जों गावबा गाव फैसा जमा खांलायनानै जि गामि ओनसोलाव जों टाउन सहराव खालामा बे इभेन्टखौ गामि गोथौआवसो थांनानै जोङो इभेन्टखौ खालामहैयो टुरिजम प्रमट खालामो आरो बे इभेन्टआवहाय जोङो मा खालामो रायजो राजाफोरखौ लाफानानै खालामो रायजो राजाफोरजोंहाय जोङो गामियाव थांनानै बै जायगाखौ लानानै बिसोरनिफ्राय एनअसि लाग्रोयो बिसोरखौ बुजायो ओमफ्राय बे इभेन्टआव मा जायो आलदा आलदा जायगानिफ्राय दाब दाब जायगानिफ्राय राइडार्सफ्रा फैयो इनफेक्ट जोङो नुनो मोन्दों जाय इन्टारनेसनेल राइडार्सफोर फैदों बेयाव भुटाननिफ्राय फैदों नेपालनिफ्राय फैदों इन्डियानिफ्रायथ' अल अभार इन्डिया नर्थ साउथ वेस्ट इस्ट गासै फैजोबखादों बिसोरखौ जों मा खालामो बिसोरखौ जों साननै माबोरै बरायो जोंनि कालचार जिथु मोसानाय दामनाय देनाय जानाय लोंनाय बेफोरखौ जों बिसोरनो देखायो साननै प्लास जोंनि जिथु हारिनि जायगाखौ लानानै खाथि खालानि मानसिफोर जोङो इन्टारेक्ट खालामहोयो जोंनि एकमडेसन जोंनि हस्पिटालिटिखौ जों देखायनो नाजायो आरो बिनि गेजेरावनो बै मोसानायखौहाय मोनसे फिसा क्लिप लानानै जों गुदि बिजौ मिथियाब्ला बिदि कमेन्ट पास खालामोबा बे बिराद दुखुनांथाव बाथ्रा दा बुंनो थाङोब्ला अल अभार इन्डिया मोनसे राइडार्स मिट दङ जिथु जों सबसे माने पुरुना ओमफ्राय बिगेस्ट स्केलावहाय जायो बेखौ जोङो बुङो राइडार मेनिया बिनि नेक्स्टआनो दङ मोनसे इभेन्ट जिथु नर्थ इस्टआव जायो जोंनि नर्थ इस्टआवहाय नर्थ इस्ट राइडार्स मिट होननाय जायो NERM दा बिनि 3 नाम्बारावनो जोंनि BRMआ दा सफैगासिनो दङ बुंनो थाङोब्ला बेजों लोगोसे नट अनलि BRM बड'लेण्ड राइडार्स मिट बेजों लोगोसे जोंनि आरोबाव आलदा मोननै मोनथाम क्लाबा आरो मोनसे इभेन्ट खुंबावदोंमोन दैजिं राइडार्स मिट होननाय जोंनि थाखाय आरो नै थांनाय बोसोरावनो बे बोसोरावनो आरो मोनसेबाव इभेन्ट जाबावदों आसाम राइडार्स मिट होननाय जोंनि बे फिसा ओनसोलाव BTC आवहाय मोनब्रै डिस्ट्रिक्टनि गेजेरावनो जे जोङो गासैखौ लानानै हिसाब खालामोब्ला 9था इभेन्ट जों खालामनो हादों जितु हल आसामानो खालामनो हायाखै दा जोंनि थाखाय एक्सुअलि जेसेबां इभेन्ट खालामनो हानाय जोङो इसिबांनो मानसिफोरखौ लेंहरनानै जोंनि जायगा देखायनो हानाय जोंनि मानसिफोरजों जोंनि कालचारजों इन्टारेक्ट खालामहोनो हानाय एक्सुअलि जोंनि थाखाय बे गोजोनथाव बाथ्रा ना जोंनिफ्राय बेफोरखौ बुंनानै जेनेबा आंनि साइडनिफ्राय जितु इरिसपन्सिबल इउज अफ ससियेल मिडिया बेफोरखौ जोङो रिसपन्सिबलि बाहायनो सेस्था खालामनांगौ जोंनिफ्रायबो सासे सानै बिदि सुबुंफोरा बिदि कमेन्टस होबा जोंबो दिनैनि उनावहाय
जों एक्सन लानांगोन जागोन स्ट्रिक्ट लिगेल एक्सन लागोन जोङो खारन जोंना आब्रा होननाया अल बड'लेण्ड राइडार्स एस'सिएशना बे सिम्पल मोनसे माबा नङा एस'सिएशन नङा इट्स ए भेरि अर्गानाइज्ड एस'सिएशन प्रपारलि स्ट्राक्चार्ड आरो जोङो बेखौहाय समाजनि मावनोसो जों नाजागासिनो दङ बेवहाय सोरबा जुदि हेंथा होयोब्ला जोंबो सिरि थानाय नङा उनावहाय ससाइटिया समाजा डायनामिक बे चेन्ज जालांबाय थागोन समजोंहाय जेनेबा जोंबो सानो आसा खालामो जे रायजो राजाफ्राबो बुजिलांगोन जोंनि मावनांगौ जि दङ जों मावलांबाय थागोन नांलाय खमलायालाय बोराबलायनायलाय जेरावबो थाखायो गावबागाव न'खरावबो थाखायो बिनि गेजेरजोंनो जेनेबा जों बांद्राय जुदि बिदि हेंथा होयोब्ला जों एक्सन लानाय जागोन आरोखि खिन्थु दासान्दि जों आलो गोजोनै मावलांगासिनो दं इनफेक्ट जोङो बोसोरबानि उनावसो फार्स्ट मोनसे प्रेस मिट लादों जों सिगां बिदि नांगौथि जागोन सानाखैमोन आरो जोंनि गावबागाव जों गावनो बेरायो गावनो फैसा खांलायनानै जोङो ससियेल वर्कबो खालामो चेरिटि इभेन्ट्सफोरबो खालामो प्लान्टेसन खालामो जों माब्लाबाबो सोरनिबा मेगनावहाय बिदि गाज्रि नोजोराव गोग्लैगोन सानाखैमोन दा जितु बिदि इन्सिडेन्ट जाबाय स' जोंबो सानो आरोखि जोंनाबो मोनसे सम सफैबाय जेराव जों पाब्लिकआबो नुनांसिगौ थ' जों मावलांबाय थागोन जि मावनांगौ जायफोरा बिदि बदनाम खालामो बिसोरखौ मा बुङो मा खावलायनो सानो जों जेबो खावलायनांगौ गैया बिसोरो बुजियाखै खोमा खोथाफोरखौहाय जों मा मावदों मा मावाखै जास्ट रिकुवेस्ट खालामो जोंल' नङा जों बायदि आरो बेलेग एस'सिएशनफोर इन्डिभिजुवेलफोर दङ जाय मावनो नागिरगासिनो दं ना दा सासे सानैनि थाखायहाय सोरबा जोंखौ गाज्रि बुंबा जों गाज्रि जाया ना गोबां राइडार्स नोंथांमोननि एस'सिएशनजों लोब्बा गैयालासे गावखौ राइडार होननानै सिनायथि गोबां लाइमोनफोर मोजां जाय गावसोर जुदि सानोब्ला राइडार्सफोरजों एस'सिएट जानो सानोब्ला मोजां आरो राइडार्स एक्सुवेलि बुङोब्ला एक्सुवेलि प्रपार डेफिनेसन जोंनि थाखाय बेनो जाहैबाय जोङो सेफटियावहाय जोङो फकास खालामो आरो राइडार हिसाबै जिथु डिसिप्लिनाव थानांगौ ना बाइक सालायनायल' नङा बाइक सालायनायावल' जोङो मोजां सेफटि गियार्स गाननानै थांनायल' नङा एज ए रेसपन्सिबल सिटिजेन जों गावबागाव क्लाबावहाय जोङो बेखौहाय प्रेसार होयो आरोखि जे इच एन्ड एभ्रि मेम्बार अफ आ क्लाब्स जोंनि गावबागाव क्लाबावहाय जायफोर दङ गासैखौबो जों मोनसे डिसिप्लिनावहाय नट अनलि ए राइडार हु फकास अन सेफटि बाट along with that बी ए रेसपन्सिबल सिटिजेन ना समाजावहाय जेनेबा बेरायलाय नों एनि इभेन्ट एटेन्ड खालाम मानसिफोरजों माबोरै रायज्लायनांगौ मानांगौ ना माबोरै बेबहार खालामनांगौ जों बेखौबो एक्सुवेलि जोंनि क्लाबनि आन्दारावहाय जों डिसिप्लिन लाबोनो नाजायो आरोखि आरोबो जालांगासिनो दङ सोरबा जुदि गोदान बिदि इन्ट्रेस्टेडब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन जोङो दङ जों हेल्प खालामगोन सोरबा गोदान क्लाब दानोबाबो जों हेल्प खालामगोन जोंजोंहाय एस'सियेट जानोबाबो जोङो हेल्प खालामगोन आरो स' जोङो नुनो मोनो जे गोबां बिदि क्लाबफोरनिया राइडार हिसाबै हिन्जावसाफोरखौबो खालामनाय नुनो मोनो खिन्थु बड'लेण्ड हिसाबै जोङो माखासे क्लाबफोराव नुनाय जायाखै स' बिथांमोना मानो फैयाखै बिसोर सेफटि फिल खालामा नामा मा बुंगोन सेफटिया जोंनि प्रायरिटि गावबागाव इन्डिभिजुवेल सेफटि एन्ड सेफटि फर उइमेना जोंनि प्रायरिटिखा जेराव जों इभेन्ट खुङो बे इभेन्टआवबो जों सेपारेटलि जों उइमेननि थाखायहाय प्रपार मोनसे डिमार्केट खालामनानै दोनो बिसोरनि थाखाय एक्सट्रा टयलेट लेट्रिन बाथरुम गासै एक्सट्रा होजोबो गाननाय जोमनायजों लोगोसे बिसोर जुदि दख'ना गाननो लुबैदोंब्ला जों इनफेक्ट थांनाय बोसोरनै बोसोरथाम जाबाय जायफोरा एंकरिं खालामो जों लेडिसफोरखौ एनकारेज खालामो दख'ना गाननानै जेसेबां हायो फंसे फंनै बर' सोदोबबो फोरोंनानै जोङो एनाउन्स खालामनो होयो बेजों लोगोसे जोंनि मेल राइडार्स जिथु जोङो हौवाफोर जोंनि पिकआपआनो थांनाय 6-7 बोसोरावसो जाखादों आरो दा बर' हिन्जावसा गथ'फोर गैया नङा दङ लासै लासै ओंखारबोगासिनो दङ जों जेब्लायबो बिसोरखौ एनकारेज खालामो आरो जिथु इभेन्ट जादोंमोन 5th एडिसन थांनाय आइफवालियाव जिथु जादोंमोन गल्डेन लेंगुवेज मटरसाइकेल क्लाबा जिथु अर्गानाइज खालामदोंमोन हस्ट खालामदोंमोन बेयावथ' जोङो गैयाब्लाबो फार्स्ट टाइम रेकर्ड मोनदों 37 फिमेल राइडार्स फैदों आरो बे जोंनि बर'ल' नङा
मेघालयनिफ्रायबो फैदों ओमफ्राय अरुणाचलनिफ्राय फैदों सिक्किमनिफ्राय फैदों भुटाननिफ्रायबो फैदोंमोन स' बे एनभाइरनमेन्ट सम नांगोन आरोखि ना सम नांगोन माबाबाय थानो दानि जुगाव लाइमोनफोरखौ जों गोबां नुनो मोनो जायफोरा गोबां स्पिड सालायनायजों बा फेग्रा बेसाद बाहायनायजों जाब्रबथाय जानाय बा एक्सिडेन्ट जानायफोर माने देरफुनायफोर स्टुडेन्ट लाइफफोर दा बिदिनि थाखाय नोंथांमोना मा फोरमायगोन बेनि जुनै सरकारनिफ्रायबो नेम दंखायो आरो जोंबो राइडार हिसाबै जों बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो नाजायो मालायखौ मा बुंनो जोंनि गेजेराव जेब्ला जों राइडआव थाङो जोङो जेब्लाबो नो ड्रिंक एन्ड ड्राइभखौ जों प्रमट खालामो प्रपारलि गाननायखौहाय अभार स्पिडिंखौ जों माब्लाबाबो एनकारेज खालामा प्लास जिथु डिपार्टमेन्टनिफ्राय जिथु सेफटि उइक थायोना बोसोराव खेबसे रड सेफटि उइक थायो बेयावबो जोङो क्लाब हिसाबै जोङो डिपार्टमेन्टजोंहाय कअपारेसन थायो आरोखि ना दा जिथु लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर नोंसिनि थैफोरा गरम सम सफैगोन बेखौनो जों रिकुवेस्ट खालामो कन्ट्रल खालाम जिथु रास दङ बडियावहाय बेखौ एसे कन्ट्रल खालामनानै था आसामिसाव मोनसे बुंनाय दङ ना खम खाबि बेसिकि खाबि ना माबा होननाय दङ खम खम जा गोबावै जा थांनानै थानोबा थांनानै थानानैबाबो आथिं गैया आखाइ गैयाबाथ' लाब गैयाना नंगौ नङा लाइट मुडआव बुंबाय आङो गावनि सेफटि जेब्ला नों लामायाव थाङो नोंल' नङा नोंजों लोगोसे नोंनि बिमा बिफा बिदा फंबाय न'आव नेबाय थायो बेखौ साननानै नाय आरो सेफ राइडिंआ मोनसे मोजां पेसन आरो ट्रेभेलिं मुड नोंखौ जों फुल एन्जय खालामनोबा गावनि सेफटिखौ नायनांगोन आरो स' जोंनि साइडनिफ्राय आङो बेखौनो बुंगोन आरोखि आं रिकुवेस्ट खालामो नो ड्रिंक एन्ड ड्राइभ प्रपार गियार इउज खालाम अभार स्पिडिं दा खालाम देन इउ विल एन्जय इट